साबायखर गिबियावनो साबायखर बावदों नोंथांमोननि चेनेलनि दारै आरो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै बिटिआरनि बायजोआव बर'फोरनि गेजेराव मोनसे थामोनथा दं मोनसे गोजोर मोनसे आफाद जेरावनोखि बेहा मोनसे गोख्रों बिथा दं आरो जिहेतु जोङो जुथायै जोंनि बर' माहारियारि आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद होन बर' थुनलाइ आफाद होन गुबुन गुबुन आफाद होन जिखुनु बर' आफाद माहारियारि आफादफोरजों जों थाफानानै जों खामानि मावबोबाय थादों आरो खौसेथिनि थाखाय जों खामानि मावदों आरो थिग बिदिनो जनाय आन्सलिक कमिटियाबो जोंनि आन्सलिकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादफोरजों जयै थाफानानै बर' हारिनि जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन बे आफादा बे सैथो। दिनै जिहेतु थान्दै मेलाव गोदानै बिबान मोनफिनबाय बिथांमोननिया उनाव माबायदि खामानि मावलांनांगोन बिनि सायाव बिथांमोना दिनै जिहेतु गोदानै थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै बिबान मोनबाय बे बिबान मोननाय बिथांमोना जायगानि बर' माहारिनि गोजोरथिनि थाखाय थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय दा बिथांमोना खामानि मावनांगोन आरो बेजों लोगोसे जों जिहेतु बिटिआरनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय बे गावखुंथायखौ लानानै जोंहा गोबां खामानि हमवर्क खालामनो गोनां दं मानसिफोरखौ भिलेज नटिफिकेसन जायाखै जाहाथे जोंनि गामिफ्रा थालाङा आरो साखाथियाव थानाय दाख्लै जों आसामनि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै मोनसे बाथ्रा मोनसे गद जादों जे जोंनि मानसिफ्रा जोंनि साखाथि फाखाथि बबेबा एसे एनै थानाय मानसिफोरखौ जों भटार हिसाबै सोनांगौ जेरै जोंनि अरुणाचल सिमाजों जोंना नांजाबनाय अरुणाचलाव थानाय जोंनि बर' मानसिफोरखौबो बाहागि जानाय मानसिफोरखौबो जुदि जोंनि बेयाव भटार हिसाबै सोनाय बेफोर खामानिफोरखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों थाफानानै बेफोर खामानिफोरखौ थाम थिम खालामनानै लानानै थाबैनो जाहाथे भिलेज नटिफिकेसना जायो बिनि सायाव जों नारसिननांगौ आरो भिलेज नटिफिकेसना जायागौमानि रां बावजाया बाराया होननानै जिहेतु गिबि मन्थ्रिया बुंदों गतिके जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै जों आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ नारसिनगासिनो दङ जे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाफुंनायजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानाय आरो इलेक्सन फरजासिम बेखौ थाबैनो लांनांगौ होनना जों नारसिनगासिनो दं आरो बे लेभेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जों दाख्लै तामुलपुराव रायज्लायदों आरो राभा हासंखौ लानानै जोंनि गेजेराव एसे खेलिमेलि जादोंमोन बे राभा हासंनिखौ लानानै जों मोनसे राभा स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जुथायै दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जों दाख्लै 26 अक्ट'बराव गुवाहाटीनि खानापारायाव जों रायज्लायनानै जों बिथांमोनखौ थोंजोङै बुंदों जे राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडिउल जानायाव जोंहा बाजानांगौ गैया खिन्थु 6 सिडिउल जानायाव जोंबो नांगौ मदद होगोन खिन्थु 6 सिडिउल जासान्दि जोंनि बर' मानसिफ्रा जोंनि नैबे काउन्सिलाव थानो मोननांगौ होननानै जोंनिफ्राय बे डिमान्ड दं। जनाय दखरा इउपिएफ आफाद दानायाव जनायनिफ्राय सानैसो बिबानगिरिफ्रा बाहागो लाहैदोंमोन नाथाय दा ओंखारफिननायखौ जों खोनानो मोन्दों बिथांमोननि आफाद दानाया बेबायदिबा फैलार जालांगोन नामा? इउपिएफ होननाय आफादाथ' बेथ' रोंजिया बारा गोबाव बे मोनसे इमसनाव दानाय मोनसे आफाद बेयो चेयारमेन मानगोनां गाम्बारु मोसाहारि जोंनिनो गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन बिथाङा माखासे एलिगेसननि थाखाय बिथांखौ चेयारमेन पस्टनिफ्राय बोख्लायदों आरो जिएमनिफ्राय बोख्लायाखै दाबो खिन्थु जिएमआव थानानै काउन्सिलाव थानानै बे काउन्सिलखौ बिथाङा केस होयो आरो लोगो लोगो बिथाङा गावनि सेफगार्डनि थाखायनो आफाद मोनसे दादों गावनि सेफगार्डनि थाखायथ' जाथिखौ रैखाथि होनोसो मोनसे आफाद दायो गावनि सेफगार्डनि थाखायथ' आफाद दाया बेथ' मोनसे क्लाबसो जागोन बबेबा थायोबाबो क्लाब हिसाबै थासिगोन बेथ' आफाद हिसाबै रोंजिया आरो आफाद हिसाबै दानानै सोरजों रायलायनो जों जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद होन गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादमोन ज' जानानै जों गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ नारसिननायावबो जों खेरे माखासे खामानिखौ जों दासिमबो मावफुंनो हायाखै बे गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव थानानै मा खामानि मावनो हागोन बेथ' जेबो मावनो हाया गतिके बे खेथ्रआव फैफिननाया मोजां बेथ' आफाद हिसाबै थाया बिसेसकै जुनायखौ बिसोर थांबा जुनायखौ सोंखारियो जोंनि धेमाजिखौ सोंखारियो धेमाजिनि मानसियानो बेयाव हाबना थाहैनायाथ' बिराद आसरित खोथा थाबाय आरो बिथाङाथ' समस्तिफोरखौ जेराव थांगोन बेयावनो गोबां गोबां समस्ति होगोन होनना बुङो बिथांनि हिसाब मथेबाथ' 70थासो समस्ति नांगौ सरकार माबायाव नटिफिकेसनाव दङ 36 कनस्टिटुवेन्सि नङा होमबा बिथांनि मथेबा 70थासो नांगौ होमबासो राननो थोयो थारमाने बिथांनि न'खराव सिएम भिजिलेन्स हाबनाया नंखाय होननानै बुंदों बिथाङा बे खौरां बिजोङाव फोसावगासिनो दं नंखायसो बेफोर सिएम भिजिलेन्स हाबनायफोरा बिथां बिनि सायाव सिएम भिजिलेन्सआ बिथांनि न'आव थांनायखौ नंगौ नङा आं बुंनो हायाखै बुङाखै बुंनो थाङा खिन्थु सिएम भिजिलेन्सआ बिथांनि सायाव मोनसे इनकुवारि दं बिथांखौ लिंहरगासिनो दं आरो बिथांनि जिबिलाक एलिगेसन सैथो नंगौना नङा बेनि सायाव बिजिरगासिनो दङ बिनि राया सानसे ओंखारगोन अब्लानो रायजो राजाफ्रा मिथिगोन बेसेबां सैथो दं। नै बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जोङो हाबाफारि होननानै बुङोब्ला जोंनो गिबियावनो दंमोन
गाहाय थांफै मेन गेटखौ बेखेवनाय हाबाफारि दंमोन बेखौ जोंना रिटायार्ड टिचार अबिनाश ब्रह्म सारा बेखेवना होलांबाय बिनि उनाव जौस्रांखौ बेखेवनाय हाबाफारि दंमोन बेखौ जोंना जाखानागाव पन्सायतनि आन्सलिक पन्सायतनि सोद्रोमा बिथाङा बेखेवना होलांबाय आरो बिनि उनाव जामुंसालिखौ जोंना बेखेवनानै होबाय हाबाफारि बायदियै दिपुराम बर' बिथाङा बिनि उनावनो जोङो हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय जायो खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिलाखौ जों बिरहोनाय जायो बिनि उनाव मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांना बिबार बावनाय हाबाफारि बिनि उननि समावनो जों लोगो लोगो 9:30 बाजिनिफ्राय जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जानाय दख'रानि डेलिगेट जिरायनायखौ जों लानाय जायो आरो दिनैनि बे डेलिगेटनि गेजेरजोंनो नोंथांखौनो 2 बोसोरनि थाखाय आफादगिरि बिबानाव होबाय फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावनांगोन बेखौथ' समाबो थिनगोन दिनैनि जों गोबाव सम डेलिगेट जिरायनायनि उनाव प्राय 3 घन्टासो डेलिगेट जिरायनायनि उनाव मोनसे फिथाइ महरै नुजाथि फैबाय जोंनि डेलिगेट्सफोरनि गेजेराव आरो जोंनि एगजिकिउटिभफोरनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना सानबाय आंखौ खनसेबाव फिन होफिनबावबाय आं बिथांमोनखौ गोजोननाय बावबाय मानो होननानै बुङोब्ला जिहेतुके आंना टार्मसा जोब्बायमोनब्लाबो बिथांमोना आंखौ जे नांफिनगौ होननानै बिथांमोना होफिननायनि थाखाय आं बिथांमोनखौ थेंक इउ होनो आरो बेवहाय मा मावगोन होननानै बुङोब्ला जाहैबाय जोंहा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे थांखि आरो थाखाय दंखायो बे थांखि आरो थाखायफोरखौ लोगोआव लानानैनो बे हालामाव थानाय जोंनि माहारियारि आफाद जेरै बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद बर' साहित्य सभा जों बिथांमोनजों लोगोसेयैनो आखाइ हमलायनानै जों जयैनो खामानि मावलांगोन हारिनि जौगानायनि सायाव ओनसोल जौगानायनि सायावनो खामानि मावलांगोन आरो जनाय दख'रा हिसाबै 35टा गामि दङ बे गामियाव माबायदि बबे गामियाव सिगांग्रो सांग्रांथि मेल लानायनि थांखि लादों जोंथ' दा बुंनो थाङोब्ला सांग्रांथि मेला जोंनियाव गोबां गोनांथि दङ नै दानि बोथोरफ्रा माइ हानायनि बोथोर खोब जों बे साननैसोआव लानो हायाब्लाबो जों एखेबारे जयपुरनिफ्राय लानानै फैनो होननानै जों सानदों खारन जों जयपुरखैजा प्राय एसे गोबाव समानो जाबाय सांग्रांथि मेल लाहैनाय जाथाराखै आइजो अनसाय आफादाबो दाख्लैबावै लादोंमोन आइजोफोरनि गावसोरनि सांग्रांथि मेल लादोंमोन बेवहायबो बिथांमोना जयपुरखै लानाय जादियासै बिथांमोना असुबिदानि थाखाय बिथांमोना रतनपुर गामियाव लाबाय बेखायनो जयपुरखैजा जयपुर थाइगिरगुरि दाङाइगाव बेखिनि गामिया बे एरियाखौ लानानै जों मोनसे बेयाव सांग्रां मेलखौ लागोन खोब साननै बे माइ हानायनि एसे उनावनो लागोन सानदों थांनाय साननैसो सिगाङाव जनाय दख'रायावबो इउपिपि आफादखौ दाबाय बे समाव दा सिगांनि समाव खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावनाया फेलें जादोंमोन नामा बेनि थाखायनो बिथांमोना बेवहाय आफादखौ दादोंमोन बिथांमोनाथ' बिदि बुंनानै बुङो मानसिफोरनि सिगाङाव बेबायदि खोथाखौनो बुंबाय थादों बिथांमोना खामानि मावनो हायाखै फेलें जादों बेफोरबायदि बाथ्राखौनो बुंबाय थादों खिन्थु बिथांमोना आफाद दादों होननानै आफादनि नामाव आफाद दाबानो जाया सोरनिबा सासेनि दैदेननायाव आफाद दानायानो बे आफाद जानानै थाया आरो बेवहाय दानो फैनायाव बिथांमोननि जायफोर जेराव दानो फैदोंमोन बे जायगायाव बिसोरनि गामिनि मानसिफोर बा बे ओनसोलनि मानसिफोर रावबो गैयामोन गावसोर गोजा फैनानै गावसोर गोजा ओंखाम जानानै बिथांमोनखौ थांफिनदों जों बेखिनिखौ नुदों बिथांमोनखौ आरो बेवहाय जों रायजोफोरखौबो खावलायगोन बे जिहेतुके सोरबा सासेनि दैदेननायाव गावखौ प्रटेकसन होनो थाखाय दानाय मोनसे आफाद बेयाव जोङो जाय आफादाव बे आफादाव जायफोर बिथांमोन दं जों बिथांमोनखौ थांखिनानै रावखौबो बुंनो नागिरा खिन्थु जाय बिथाङा बेखौ दैदेनबाय थादों जों बिथांखौसो बुंगोन बिथाङा गावनि पार्सनेलि सार्थनि थाखाय बे आफादफोरखौ जों दादों होननानै जों बुंगोन आरो जनाय ओनसोलाव बांसिनानो जों गोग्लैसोनायखौ नुनो मोनदों लामा ओनसोल बायदिया बे बेलायाव नोंथांमोना जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै काउन्सिलखौ माबायदि नारसिनदों बेथ' जथेस्थ' बेथ' गोनांथि खोथाखौनो सोंदों बेथ' जथेस्थ' गोनांथि दं जोंनि बेवहाय मानो होननानै बुङोब्ला बर' कसारि अट'नमास काउन्सिला जदिउ आबुं महर मोनाखै इन्टारिम गभ हिसाबै सालायबाय थादों दा बेवहाय खोब फैसाफोरखौ माने गोबां रोखोमै हराखै 13 कौटिनि माबा मोनसे सामथिं हरबाय थादों बेखिनि थाखाया बेखिनि राङा जि अनसुंथाइ हरो रां बावजा हरनाया बे गुथै आसामावनो बिटिआरनि बाहेरायाव जिमान बर' गामिफोर दं बेवहाय बे राङा थोजासे नङा जायनि जाहोनाव जों जोंनि ओनसोलफोरावबो गोग्लैयाखैथ' नङा मोनाखै नङा मोनदों डेभेलप जायाखै नङा जादों खिन्थु बे एसेल' रांजों खिन्थु गासै ओनसोलखौनो जोङो बेजोंनो मावफुंजोबनो हागोन जों बेखौ मालाबाबो आसा खालामनो हाया थेवबो जोङो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि
कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिवेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।